बे रिजल्टखौ गनाया बड'लेण्ड यूनिवर्सिटी मुर्दाबाद बड'लेण्ड यूनिवर्सिटी मुर्दाबाद We want justice We want justice जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ थार बिजिरनाय तार कारणे आमी यूनिवर्सिटीक धिक्कार जनाइछु आरो आमी यूनिवर्सिटीक अनुरोध जनाइछु जाते एने क्षेत्रत तेओलोके अति हुनकाले रिजाल्टসমূह रिचेक करार सुविधा करि दिए आरो तेओलोके जाते बहिসমূह पुनर चेक करि ভাল ফলাফল যাতে আমাক দিয়ে তার কারণে আমি দাবি জানাইছো বড়লান্ড ইউনিভার্সিটি মুর্দাবাদ বড়লান্ড ইউনিভার্সিটি মুর্দাবাদ বড়লান্ড ইউনিভার্সিটি হাই बड'लेण्ड इउनिभारसिटि हाय आङो उन्दैनिफ्रायनो गावनि बिमानि रावजों फरायबोनानै मेट्रिक आरो हाई सेकेन्डारिखौ जोङो लिरबोबाय दा जोङो बिए थार्ड सेमावहाय गावनि बिमानि रावजोंनो फरायनानै जे लिरनाय बे लिरनाय एग्जामा जे जोंना बोरै मेजर साबजेक्टआवसो जे बोरै एसां 0-0 फैजोबखो सोमोनांथाव बाथ्रा नाथाय जोंथ' लिरनायाव एसां इदि फरायलासिनो लिराखैमोन जों लिरदोंमोन फरायनानै इदि बेग फैथावना बिदि नङामोन बर' साबजेक्टआव नांगौबा गुबुन साबजेक्टआव बेग फैयोबा जों मानिनानै लागौमोन नाथाय जोङो बर' साबजेक्टआव जि बेग फैदों जों बेखौ मालाबा मानिनानै लानो हानाय नङा बेनिखायनो जोंनो रिजाल्टनि थार बिजिरनायखौ जोंनो नांथारगोन आरो जोंनो बिजिरनानै होथारनांगोन जोंहा मैया जि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव रिजाल्ट होदों जोंहा बे रिजाल्टआव एसेबो गोजोननाय गैया बेखायनो जोङो दिनै बेयाव धरना होदों जोंहा माजबाद जौमा कलेजाव गोबां 387 फरायसाफोरा एग्जामखौ लिरदोंमोन बिनि गेजेराव जोंहा क्लियार होननानै बुङोबा सा 81 जनाल' क्लियार खालामनो हादों बेखायनो जोङो माजबाद जौमा कलेजनिफ्राय गोबां दुखु मोननाय फोरमायदों जोङो गोबां फरायसाफोरनाव सोंबाय बिथांमोना लिरदोंमोन बा गोबाङानो मोजांखौनो लिरदोंमोन नाथाय दिनै रिजाल्टआ मानो बिदि फैखो जोङो मिन्थिस'आ बेखायनो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर मानिजाथाव सारखौ जोङो खावलायो जाहाथे जोंनि बे रिजाल्टखौ मोजाङै नायबिजिरफिननानै होयो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव गासै जौमा फरायसालिफोर थानाय बेवहाय रिजाल्ट होनाय जादोंमोन थांनाय मैया नाथाय गोबां स्टुडेन्टफोरानो फेल जानायखौ नुनो मोनदों बेखायनो जोङो माजबाद जौमा फरायसालिनिफ्रायबो जोंनि गासै 387 जन फरायसाफोरा एग्जाम होदोंमोन थार्ड सेमाव नाथाय मोजां रिजाल्टखौ जोङो मैयानि दिनाव नुनो मोनाखै गासै सा 80 जनल' पास जानायखौ नुनो मोनदों बेखायनो जोंनो एसेबांखिनि गोबां स्टुडेन्ट एग्जाम लिरनायावनो पास जायाखै जोङो फेलनि बिबांखौ बांसिन नुनो मोनदों बेखायनो जोंनो जों बेखौनो हास्थायो जोंनो थाबैनो थार बिजिरनायखौ नांगौ जोंनो